BKWSनि बाख्नायजाथाव हाबाफारि BKWSआ आसाम गुवाहाटी डाउनटाउन इउनिभारसिटियाव धनसिरि हालामनि बर' फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे साइकोलॉजी काउन्सिलिं प्रग्राम खुंदों। BKWSनि बानजायनायाव आसाम गुवाहाटी डाउनटाउन इउनिभारसिटिनि हेफाजाबाव आरो धनसिरि हालामनि बर' आफादफोरनि हेफाजाबाव बर' फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै केरियार आरो साइकोलॉजी काउन्सिलिं प्रग्रामा गलाघाटनि धनसिरि जिल्ला ट्राइबेल संघनि सुरु फोथाराव थानाय आलासि न'आव जानानै थाङो। बिथां सुक्रेश्वर गयारिया बे हाबाफारिखौ BKWSनि EM प्रदीप सरगियारिया बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमियो पि नार्जारी, फुंखा सुबुं महरै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनि बिबुंगोरा डक्टर पार्थ प्रतिम दत्त, डक्टर बिदत शर्मा, मोहम्मद इफ्तिकिर आहमेद बिथांखौबो बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जायो। बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिनि 100निबो गोबां फरायसाफोर आरो जिल्लानि बर' थुनलाइ आफाद एबसु, आबोब आरो UBPOनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनै गलाघाट जिल्लानि बे धनसिरि साब डिभिजनाव अल आसाम ट्राइबेल संघनि जि मोनसे गेस्ट हाउस दं सरबोथाराव, बेवहाय गलाघाट जिल्लानि नैबे सरबोथार साब डिभिजननि माखासे फरायसा जायफ्रा हायर सेकेन्डारि, डिग्री आरो मास्टार्स खालामगासिनो दङ आरो जायफ्रा अलरेडि खालामखांबाय बिथांमोनखौ लानानै मोटिभेसन काम केरियार काउन्सिलिं आरो साइकोलजिकेल काउन्सिलिं बे प्रग्राम बेयो दा जागासिनो दङ। आरो बे बुंनो थाङोब्ला ब्रैथि नैबे हाबाफारिया बेखौ बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिल आरो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि जथायै बेखौ हाबाफारिखौ रनसायबाय थादों। आरो गलाघाटआव धनसिरि साब डिभिजनाव दिनै बेखौ बे मावफुंनाय जाबाय। आरो बे हाबाफारियाव आसाम इउनिभारसिटिनिफ्राय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों रिसार्च पार्सन बिथांमोना पार्थ प्रतिम दत्त, इफ्तिकिर आहमेद आरो चित्तरन्जन शर्मा बिथांमोना एसिस्टेन्ट प्रफेसार आरो एस'सियेट प्रफेसार हिसाबै बेयाव बाहागो लाफैदों। जोबोद गोसो गुदुङै फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों आरो जाय फरायसाफ्रा जायफोर कर्स आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव अफार खालामदों बेवहाय बिथांमोना फरायनो गोसो आरो जोंबो बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिलनि जानानै बे फरायसाफोरनि गेजेराव जायफ्रा न'खरनि अबस्था जायफ्रा फाइनान्सियेल कन्डिसना मोजां नङा दा बिथांमोनखौ जोङो बांसिनै प्रायरिटि होनानै जोङो नागिरबाय थानाय जादों। आरो गिबि खेबाव 50निफ्राय 60 बेबादि स्टुडेन्टखौ जोङो बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिल आरो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि जोङो जयै बिथांमोनखौ बेसेन नाङै फोरोंनो थाखाय जों थामथिम जादों। आरो बिनि थाखायनो जाय फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनखौ नागिरनाय आरो सायख'नायनि जे हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै बेयाव माने बे काउन्सिलिं प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बिनि उन खेबाव जाय फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोना अफार खालामनाय बेयाव गोबां दङ IT सेक्टर, हिउमेनिटिस, मेडिकेल, फार्मासिउटिकेल, नार्सिं कर्सफ्रा बेयाव दङ। बे कर्सफोरखौ बिथांमोना फरायहैनो हागोन। आरो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिया बिथांमोना गिबि खेबाव 15 फरायसा 15 स्टुडेन्टखौ बिथांमोना एबसलिउटलि फ्रियै फोरोंनो नागिरदों। दा बिथांमोनखौबो जोङो जायफ्रा बिथांमोना अफार खालामनाय कर्सेस दङ, गोबां कर्सेस दङ बेयाव 200निबो बारा कर्सेस दङ। बे कर्सेसफ्राव जोंनि फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाहैनो हागोन। दा बेनि थाखाय जोबोद मोजां हाबाफारि होननांगोन। आरो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिखौ जों बे समाव काउन्सिल जानानै बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो जोंनि जाय अर्गानाइजेसनफोर जाय बर'नि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बेजों लोगोसे ट्राइबेल संघ आरो बर'निनो आफादफ्रा नै जोंनि बे फरायसाफोरखौ बेयाव लाबोनानै बिथांमोना नैबे काउन्सिलिं प्रग्रामाव जि बिथांमोना जोंखौ मदद खालामदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आसा थिदों जे जोंनिफ्राय जाय फरायसाफ्रा गोसो गुदुं आरो जाय फरायसाफ्रा दिनै बिथांमोना बायदिसिना नैबे कर्सफ्राव फरायहैनानै गावखौ सुबुं दोनदानो सानदों जे बिथांमोनखौ जों बयखौबो सिगांबोनो थाखाय खावलायदों। आरो बयबो जोंहा जोंनि फरायसाफ्रा जोङो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिया अफार खालामनाय नैबे कर्सफोरखौ जाहाथे जोङो मोजाङै फरायनानै गावबा गावनि आथिङाव गसंनो हानाय साफा साफा बर'निनो माने मोजां सासे सुबुं धोन सोरजिनो हानाय जि मोनसे थासारियाव बयबो मदद होनांगौ आरो बयबो बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों। बिनि उनाव जोङो गलाघाट साब डिभिजनाव सिसुपानियाव खुब थाबैनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लागोन
आरो बेखौ जों मोनसे टेन्टेटिभ मोनसे डेट लानानै जों फोसावगोन बेनि थाखाय आङो बेनि थाखायबो जायफ्रानोखि दिनै बेयाव बाहागो लाफैयाखै थाबोनाय जि फरायसाफोर बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बयखौबो गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय आं दिनैनि नैबे जायगानिफ्राय बिथांमोनखौ गुरै खावलायहरबाय गोजोन्थों आसाम डाउनटाउन इউনিভাৰ্চিটিৰ পৰা আহিছোঁ গুৱাহাটী আমি ইয়াতে এটা কেৰিয়াৰ কাউন্সেলিং সেশন আছিলে য'ত আমি সাইকোলজিকেল কাউন্সেলিং কৰাইছিলোঁ আৰু লগতে কেৰিয়াৰ ৰিলেটেড বিভিন্ন কোৰ্ছৰ বিষয়ে আমি জনাইছিলোঁ ষ্টুডেণ্টক যাতে যিখিনি আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্ম যিখিনি আছে বিশেষভাৱে আমাৰ বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলৰ যোগেদি তেওঁলোকে বিভিন্ন সমষ্টিৰ পৰা ইয়াত গোট খাইছেহি আৰু আমি তেওঁলোকক নেক্সট কেৰিয়াৰ ধৰক ক্লাছ 12ৰ পাছত বা গ্ৰেজুৱেশ্যনৰ পাছত কেনেকৈ আগবাঢ়ি যাব লাগে তাৰ বিষয়ে অলপমান আলোচনা হৈছিল আৰু যিখিনি ল'ৰা ছোৱালী উঠি আহিছে তেওঁলোক ইয়াত আহি তেওঁলোকে খুব ভালকৈ পাৰ্টিচিপেট কৰিছিলে আৰু বাকী আমাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ লগত আমি বড়ো অট'নমাছ কাউন্সিলৰ লগত আমি কলাবৰেশ্যন কৰিছোঁ যাতে মানে যিখিনি ল'ৰা ছোৱালী আমাৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ এৰিয়াৰ যিখিনি ষ্টুডেণ্ট আছে তেওঁলোকক আমি সা সুবিধা বিভিন্ন ধৰণে সা সুযোগ আমি যোগাই দিব পাৰোঁ তেনেকৈ ধৰণে আমি আগবাঢ়ি যাম আৰু ভৱিষ্যতে আমাৰ এইবোৰ ভিতৰৰ বিভিন্ন যিবোৰ এলেকা আছে তাৰ পৰা যিখিনি ষ্টুডেণ্ট উঠি আহে তেওঁলোকেও যাতে যিখিনি আমাৰ মডাৰ্ণ কৰ্চেছ যিখিনি উঠি মানে আছে আমাৰ ইউনিভাৰ্চিটিত যিখিনি কৰি এটা কৰ্ম সংস্থাপন পাব পাৰে ষ্টুডেণ্টে তেনেকুৱা ধৰণৰ বিভিন্ন ধৰণৰ কৰ্চত আমি তেওঁলোকক এডমিশ্যন ল'ব পাৰোঁ তো তাৰ বিষয়ে অলপমান আলোচনা হৈছিল আৰু আছে যিখিনি আমাৰ ষ্টুডেণ্ট আছে যাতে মানে বহুত আমি দেখোঁ যে ল'ৰা ছোৱালী যিখিনি উঠি আহে তেওঁলোকে আৰ্থিকভাৱে অলপমান দুৰ্বল থাকে কাৰণে কেৰিয়াৰত আগবাঢ়ি যাব নোৱাৰে সেইটো কাৰণে আমি আমাৰ স্কলাৰশ্বিপ এক্সাম আছে যোনটো আপোনাৰ আমাৰ কমন স্কলাৰশ্বিপ যোনটো এক্সাম আছে তাতে আমাৰ ষ্টুডেণ্ট যিখিনিয়ে আমাৰ পাৰ্টিচিপেট কৰিব যিখিনি এক্সামত বহিব তেওঁলোকৰ কাৰণে আমি 100% স্কলাৰশ্বিপলৈকে আমি ৰাখিছোঁ 100%লৈকে স্কলাৰশ্বিপ ৰাখিছোঁ যাতে যিখিনি ধৰক ভাল ষ্টুডেণ্ট তেওঁলোকে আৰ্থিক দুৰ্বলতাৰ বাবে চিন্তা কৰিব নালাগে আৰু যিখিনি পাবলৈ ধৰক যিখিনি ষ্টুডেণ্টে ডিজাৰ্ভ কৰে তেওঁলোকক আমি 100%লৈকে একৰ্ডিং টু মাৰ্কছ যিমান মাৰ্কছ তেওঁলোকে স্ক'ৰ কৰিব সেইটো মতে আমি তেওঁলোকে স্কলাৰশ্বিপ দিম যাতে তেওঁলোকৰ কেৰিয়াৰত ভালকৈ আগুৱাই যাব পাৰে কেতিয়া হয় সেইটো আমাৰ সময়টো আমি জনাই দিম নটিফিকেশ্যন আমাৰ দিয়া হ'ব অনলাইন গৈ পেলাই কৰিলে হ'ল অনলাইন এপ্লিকেশ্যন কৰিব লাগিব তাৰপিছত কৰা যাব আমি তাৰ আগতে আগষ্টৰ আগতে জুন জুলাই মাহত আমি স্কলাৰশ্বিপ টেষ্টৰ ব্যৱস্থা কৰোঁ আমাৰ অকল ধৰক আমাৰ দেশীয় যিখিনি ষ্টুডেণ্ট আছে তেওঁলোকৰ বুলি নহয় আমি বৈদেশিক যিখিনি আছে ইণ্টাৰনেশ্যনেল ষ্টুডেণ্টছ তেওঁলোকৰ কাৰণে আমি স্কলাৰশ্বিপ দিওঁ গতিকে ভাবোঁ যে অট'নমাছ কাউন্সিলৰ যিখিনি ষ্টুডেণ্ট আমাৰ যিখিনি আছে ছাত্ৰ ছাত্ৰী আছে তেওঁলোকে এই স্কলাৰশ্বিপৰ সুযোগ লৈ অট'নমাছ কাউন্সিলৰ সহায়ত তেওঁলোকে আগবাঢ়ি যাব পাৰিব আৰু আমাৰ অসম ডাউনটাউন ইউনিভাৰ্চিটিত এডমিশ্যন লৈ তেওঁলোকে এটা ভাল নিজৰ কেৰিয়াৰ গঠন কৰিব পাৰিব আজিৰ মূল উদ্দেশ্যটো আছিল সেয়াই যে আমি ষ্টুডেণ্টখিনিক আমি সক্ৰিয় কৰিব পাৰোঁ যাতে আগন্তুক যিখিনি তেওঁলোকৰ নিজৰ ভৱিষ্যত তেওঁলোকে ভালকৈ নিজেই উজ্জ্বলভাৱে আগুৱাই লৈ যাব পাৰে তাৰ কাৰণে আমি অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলক তেওঁলোকে আমাক এইখিনি সুযোগ দিছে আমি সদায় দায়বদ্ধ যে আমি তেওঁলোকৰ লগত কাম কৰি যাম আৰু আমাৰ যিখিনি ষ্টুডেণ্ট আছে বিশেষকৈ বড়ো কছাৰী ষ্টুডেণ্ট আছে তেওঁলোকে যাতে শৈক্ষিক দিশক আগবাঢ়ি যাব পাৰে नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।